खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय बिटिसिनिफ्राय अर्डार फोसावदों बिटिसिनि सिङाव थानाय मावख'फोर जेरै CHD डिस्ट्रिक्ट साब डिभिजनेल लेभेलनि अफिसफोर लोगोसे बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आ दिनै आरो गाबोन गेवनाय थागोन दिनै 4th सेटारडे आरो गाबोन रबिबारब्लाबो बेफोर सानावबो मावख'आ गेवनाय थागोन बाजेट आरो फान्डजों सोमोन्दो थानाय खामानिखौ आबुं खालामनांगौनि थाखायनो मावख'आ गेवनाय थागोन बेनिखायनो सेक्रेटारिस जइन्ट सेक्रेटारिस डिपुटि सेक्रेटारिस आन्डार सेक्रेटारिस स्टाफ CHD डिस्ट्रिक्ट साब डिभिजनेल लेभेल अफिसार्स आरो डिभिजनेल अफिसारफोरखौ मावख'आव फैनो थाखाय खावलायदों बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बिजनियाव 100% देरहागोन बे खोथाखौ बुंथियो हाग्रामा महिलारिया नंगौ बिजनि बिधान सभा बियाबखौ लानानै गोबां सावरायनाय BPFनि मददगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरनि गेजेरावबो बिजनि बिधान सभा बियाबाव BPFनि बिजाथि गैया एलायन्सनि धोरोमखौ फालिनानै BPFआ BJPनो एंगारनानै होनो गोनां जादों जाय BJPनि बिजाथिया बिजनिनिबो थागिबि नङा बेखौ लानानैबो BJPनि मददगिरिफ्राबो गोबां हेंथा खालामदोंमोन बेराफारसेथिं BPFनिफ्राय बिजनियाव बिजाथि मोननो हायैखौ लानानै BPFनि भटारफोरजों लोगोसे दैदेनगिरिफोरनि गेजेरावबो गोबां खुद्रिनायखौ नुनो मोननाय जादोंमोन बेखौ लानानै हाग्रामा महिलारिया बुंथियो दि BPF दोलोनिया बेनि हेंथा खालामोब्लाबो जेबो खामानियाव फैनाय नङा ओजोंहाय लिडारफोरनि अनगायैबो रायजो राजानि गेजेरावबो गोनो गोथो BPFआ NDAजों एलायन्स थानायनि थाखाय धोरोमखौ फालिनानै BJPनो एंगारनो गोनां जादों बा बायध'था जादों नाथाय रायजो राजा बा भटारफोरा बेबायदि NDAनो भट होथारनांगौनि जेबो नारसिननाय गैया बा बायध'था गैया बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां सावरायनाय आरो रायजो राजाफोरनि गेजेराव सांग्रां जानायखौबो नुनो मोननाय जादों लामानि जाब्रथायजों सासे बर' सुबुंनि जिउ खहा मिथि मोनै गारिया सौख्रांनानै गालांदों जायनि जाहोनाव सन्तोष बसुमतारिया जिउ खोमानो गोनां जादों सिमेन्ट सापरि RBC बर' गामिनि सन्तोष बसुमतारिया हरनि 8 रिंगासो समाव न'निफ्राय स्कुटिजों बायजोआव ओंखारलांदोंमोन बेनिफ्रायनो न'फारसे गिदिंबोफिनाखैमोन होननानै फोरमायथिदों उनाव अखानायै नागिरनायावसो बिथांनि गोथै देहाखौ मोननो हादों बेनिखायनो लामानि ट्राक बा गारिफोरा बिथांखौ सौख्रांलांदों जानो हागौ जायनि जाहोनाव बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों होननानै सन्देह खालामनाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला सन्तोष बसुमतारिनिया सानै फिसाफोरबो दंमोन नाथाय बिथाङा बे बुहुमाव गावनि अनजालि बिसिजों लोगोसे सानै फिसाफोरखौ एंगारनानै आनज्रायलांबाय दोहौ जयनिंनि दोहौ UPPL दोलोनिफ्राय हाब्रां गुगानाय बायदि थारला गुगादों गेदेर दैदेनगिरिफोरनि अनगायैबो फिसा दैदेनगिरि मावथि आरो मददगिरिफ्राबो UPPL दोलो एंगारदों गुबै दतमा बियाबनि सिङाव UPPLनि गोबां गुगानाय रबिराम नार्जारि बिथांनि नुजाथिनायाव खेबसेयैनो सा 1729 NDFBनि सोद्रोमाफोरा BPF दोलोआव हाबदों जाय मोनसे जारिमिन होननानै फोरमायथियो BPFनि बिजाथि रबिराम नार्जारि बिथाङा NDFBनिफ्राय खेबसेयैनो सा 1729आ BPF दोलोआव जयेन जाफैनायनि सायाव बिथाङा फोरमायथियो दि NDFBफोरनि जिउ खुंनायनि राहा लामा खालामनानै होनाय राङारि अनसुंथाइ होनाय साख्रि होनाय केस बोखारनाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनाय आरो गुबुन गुबुन खामानिफोरखौ मावफुंनायनि बिबाना थांनाय सोरखारनिमोन नाथाय थांनाय सोरखारा बेफोरखौ मावनानै होयैनि थाखायनो खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों बिथांमोना NDFBफोरनो सिभिलाव साख्रि होनो हायाखै आर्मि पुलिसाव साख्रि होनो थाखाय स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभखौ लाबोनो रोङैनि थाखाय साख्रि होनो हायाखै जायनि थाखाय बिथांमोनहा फिसा खामानि जेरै ट्रेक्टरनि लेबार ट्राकनि हेन्डिमेन लेबार अट' सालायनो गोनां जादों ना मैगं फाननानै जानो गोनां जादों आरो बेबायदि खालामनायजों बिथांमोनखौ लाजि फोनांनाय जादों होननानै बुंथियो रबिराम नार्जारिया बेनि अनगायैबो केस बोखारैनि थाखाय गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बिथांमोनहा रांखावरि खरसा खालामनो गोनां जादों जायनि जाहोनाव न'खराव राङारि नोरजिया जानो गोनां जादों होननानैबो बुंथियो बिथाङा बेनि अनगायैबो दतमा ब्लक BPFनि सिङाव थानाय हाब्रुबारि प्राइमारि BPFनि मावखुलियावबो UPPL आरो BJPजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय सा 400सोआ MLA रबिराम नार्जारि बिथांनि नुजाथिनायाव BPF दोलोआव हाबदों बेनि अनगायैबो UPPL दोलोनि पद्मिनी ब्रह्मआबो UPPL दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव हाबबाय बिथाङा UPPL दोलोनि सेन्ट्रेल वार्किं कमिटिनि सेक्रेटारिमोन बिथाङा BPF दोलोआव अफिसियेलि जयेन जाबाय दतमा बियाबाव राजु कुमार नार्जारिनि जानानै फोसावदिं मेल खुंदों प्रमद बर' बिथाङा बे बिधान सभा बिसायख'थियाव मोन 8निफ्राय मोन 12आव देरहानायनि थांखि UPPL दोलोनिया प्रमद बर'आ फोरमायथिदों दि बिटिसिनि मोन 40 बियाबावबो UPPLआ गोख्रों आरो दा बिटिसि थानाय मोन 15 बिधान सभा बियाबाव देरहानो थाखाय खामानिखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो UPPLनिया गोबां थांखि दंखायो आरो बेखौ आबुं खालामनो थाखाय आरो बिटिसिनि
35 लाख रायजो राजानि खामानिखौ मावनो थाखाय हारसिङै गेलेनो नांगोन होननानैबो बुंथियो। लोगोसे बुंथिबावदि जाय दोलोआ कमप्रमाइज खालामनानै गुबै थांखिनिफ्राय आनज्रायलांनो गोनां जादों, नाथाय इउपिपिएल दोलोआ बेफोरनिफ्राय गोजानाव थानानै गावनि गोहोजों जुजिनो नाजादों। दा जोङो गोबां खुसियाव दङ, बिन्दास। गुबुन दोलोआ गासैबो बियाबाव टिकेट होनो हायाखै, नाथाय इउपिपिएलआ गासैयावबो बिजाथि होनो हादों। थांनाय 5 बोसोर इउपिपिएलनि सोरखाराव गोजोन दंमोन, बेखौ रायजो राजाफ्रा फिन हास्थायदों। इउपिपिएलआ खमैबो 8निफ्राय बांसिनाव 12 मासेयाव देरहागोन। इउपिपिएलखौ एंगारनानै सोरखार दानो रावबो हाया होननानै बुंथियो प्रमद बर'आ। हाग्रामा महिलारिनि खैफोदनि समाव हाग्रामा महिलारिखौ एंगारनानै इउपिपिएलआव थांनानै हाग्रामा महिलारि बा BPFनि हेंथा गोबां खोथा बुंहैदोंमोन बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। हाग्रामा महिलारिया चन्दन ब्रह्मखौ गोबां खेब BPFआव फैनो थाखाय लेंहरफिनदोंमोनब्लाबो BPF फारसे फैफिनाखैमोन चन्दन ब्रह्मआ, मानोना हाग्रामा महिलारिया बे समाव सोरखाराव गैयामोन। नाथाय हाग्रामा महिलारिया सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो BPFआव फैफिनबाय बिथाङा। दा BPFआव फैबाय जेब्ला इउपिपिएलनि हेंथाया बुंनांगोन, नङासै? BPFआव फैनायनि उनाव बिसायख'थिनि केम्पेइन खालामनायाव बाहागो लानायखौ नुनो मोनदों चन्दन ब्रह्मखौ। इउपिपिएलआ दा भट बिनायनि जुक्ति गैया, भट बिनो थाखाय गोदान राव गैया आरो इउपिपिएलनिया इयुन जेबो गैया होननानै अजदखौ होबाय चन्दन ब्रह्मआ। आरो इउपिपिएलआव खारला खारसि खालामनो नांला, आंबो इउपिपिएलनिफ्राय फैफिनबाय होननानैबो बुंथिबावो चन्दन ब्रह्मआ। BPF हिसाबै 11नि मादाव 11आव देरहाहरनो हायोब्ला राजखान्थियै जों नारसिननो हागोन, मन्त्रि आरो बिफाननि थाखाय नारसिननो हागोन आरो डिलिमिटेसन खालामनाया 50 बोसोरसिम थागोन। बेयाव सोलाय सोल' खालामनो थाखाय जेबो खाबु मोननाय नङा होननानै बुंथियो चन्दन ब्रह्मआ। सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे दुथांखौ 20 बोसोर जोबथेसालिनि साजा फोसावदों अदालगुरि डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ। दुथांनि मुङा सहदेब गवाला। थांनाय 2024 मायथाइनि 19 जुनावनो सासे उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन दुथाङा। बे जाथायखौ लानानै पुलिस थानायाव केस होनायनि उनावनो दा बे जाथायनि सायाव बिजिरनानै दुथांनि हेंथा 20 बोसोर जोबथेसालिनि जेल जानायनि साजाखौ फोसावबाय अदालगुरि डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ। अपारेसन जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां मोजां नुदों, मोजां नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों बेखौ खिन्थाबानो? मोजां सानसेयाव। दाथ' नुजोब्बायना? बेल'सै। सिगांथ' नुदोंना नुवाखैमोनलाय? नुवाखै। दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आश्राफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।